पेन्टिग्रान सानहर नों बेखौनो सानबाय थायो आंखौ माबायदि दुखु होनो हागोन आंखौ माबायदि आंजों माबायदि गाज्रि खालामनो हागोन बेखौनो सानबाय थायो नों सानहर नंगौनि बेनिफ्राय आंनि बिफाजों हरै स्लेप आंनि बिफानो आंनि खोथाफोरखौ लागा होबाय थायो नोङो हो खोनासं डिम्पल मानसिया लागायना होनायनि खोथा थाया मिथिबाय लागायना होलायनाङा मानसिया मेगनजोंनो नुयो नोंनि पापाया नोंखौ नोंनि मेगनजों नुखादों नों माबायदि मा जातनि सिख्ला नों माबायदि खायो नों हराव न'आव थायोना थाया बेसे पार्टि खालायथिङो बेसे नों आंखौ रायो बेसे आंखौ अपमान खालायो आंखौ बदनाम खालायो आंखौ रेसपेक्ट खालाया बेफोरखौ नोंनि पापाया गावनि मेगनजोंनो नुखायो बेखौ आं लागायनो गोनां दरखार गैया अ नंगौ नामा बा एसेबां गियानि गिदिर खोथा होमब्ला नों बे खोथाखौबो पापानि सिगाङाव डाइरेक्ट सिदा बुङा माने थोंजोङैनो नों जुदि एसेबां मोजां मानसि एसेबां नोङो जुदि पियर हार्टनि मानसि खोन्था नों आंजों मा खालायनाय आंनो मा संना गालांनायमोन गासैबो मोनब्रै मोनबा ओंख्रिखौ नोङो बानलु होना गालांनानै आंखौ जानो हायै बायदि खालायनानै आंखौ थोरपाय होनानै आंखौ बेबायदि खालायनानै बेनिफ्राय नों जे खारखोमाना थाहैदों साननै सानथाम अबाव थाहैनाय नोंसोर माने नों पापायाथ' जेबो मिथिखाया नों पापाखौ फुस्लायनानै लाना थांदों जाहाथे आं बै सानखालि नोंजों नांज्लायनो हाया नों मिथिगौ आं नोंखौ मा खालायनो हागौ बेनिखायनो नों आंखौ गिनानै बेबायदि खारखोमादोंमोन डिम्पल नोंखौ बुजायनो हाया आं पापा बिदि नोंखौ थगायनानै लाना थांदों बार्थडे होननानै बिनि बार्थडेबो नङा आं मिथिगौ जेबो बार्थडे गैया बिया गावनि दायखौ सिखोमानो थाखायसो बियो बेबायदि खारखोमादोंमोन मिथिबाय खारखोमानाय मानसिया फैफिनो नामा मा दाय मावनानै आं खारखोमानो न'आव बेबायदि दाय मावनानै सोरबा खारखोमायो नामा बे माबा दाय नामा बानलु गोसा संनानै संनाया आङो गोरोन्थियावनो होफ्लांदोंमोन बे माबा दाय नामा आरो नों मा बुंबाय दोङो बेखौ दाय गैयिनि दाय बानलु गोसा नोंनि थाखाय दस आं संना गालांखादों फ्रिजआवनो दंखायो दालि आरो पनिर आलु मटर संना गालांनाय बानलु होआलासिनो नायदां दाबो दङ फ्रिजआव अह'ह' नोंसोरो जाबाय दे जाबाय सोर बानलु गोसा बानलु गोथां मा जाबाय बेफोरखौनो नांज्लायबाय थानांला नों जेबो मोनथिया पापा बियो बे जुगामिनि सालसो बियो आंखौ सान्तियाव थानो होनो थाखाय बियो बेफोरखौ खालायदों बियो आंखौ सान्तियाव थानो होनो गोसो गैया आरो बियो आंखौ होखारनो नागिरखाबाय थादों बे सालबाससो बियो दान्दाबास र' आंखौ एसेबां दायनिगिरि होनना गाज्रि होनना आंखौ मुगैनानै बाथ्रा खोनासंबाय थायोना नोङो र' आं प्रुफ होगोन आं दिनै नोंनो ओंखाम संना गालांदोंमोन र' इसोर दङ आंबो नोंनो प्रुफ होगोन दिनै आंखौ बेबायदि बुंबाय थायोना आं नोंनि बिफानि सिगाङावनो प्रुफ होना देखायगोन नङाबा बिबो आंखौसो गाज्रि सानगोन ना आंखौसो अयनायनो बिमा उन्दै होननानै दायनिगिरि होनना देखायबाय थानो नागिरदों नोङो र' लायनि आं दिनै नोंनो संना गालांखादोंमोन ओंख्रि पनिर जायखियानो संना गालाङा मानो नोङो बेफोर नोंनि प्लेनिंसोखा आइ डिम्पल दे आं मोनथिगौ नों बेखौ सुखुवा थेवबो सुखुवाबाबो मानसिनि गाज्रि बेफोरबायदि सानबाय थानो हामाना पुस्का जागासिनो मालाय डान्स रोङा स्टेटास होदों जानायावबो मा एसे हेन्डसाम नुखायो बेखौ मानसियानो हेन्डसामखाबा स्टेटासखौ रिएक्ट हरनि र' मेसेजखौनो हरनि र' मोनसे बा मालाय टेस्टि आंबो जानो लुगैबाय रिप्लाइखौ नेनोसै मा हरो जाम्बिया माब्लाबानिनो भिडिअ बियो बेखौ ओरैनो स्टेटास होदों आं जाम्बिलाय एक्चुअलि सिख्लाफोरखौ फथायनाया ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदिसो इसे मायबा होमब्लानो मिनिनायानो ओंखारखायो आरोथ' समायना होननानै बुंब्लाथ' मा बुंबावनो माने फुस्लायनो गोनांबा सेकेन्डआवनो हायो सिख्लाफोरखौना आरो आं बायदि सेंग्रायाथ' बुंनोनो नाङा जेनेबा आंहाथ' महरानो दंखायो दिनै आंनि थाखायथ' बेफोरो चुटकियावनो जानाय खामानि दिनै फाग्ला मा हरलायखौ अके गाबोन लोगो मोनगोन होमब्लालाय सिखिरि मानो हाखु दाखु लिंहरब्रबखो आंखौ मावजि सफैबाय फै मानो लिंहरब्रबा आयु मावजि थन्थ्रा मोखाङा आंलाय नोंखौलाय माथो देलायबोखानो होखादोंमोन जाम्बिलाय मा देलायलायनांगौ फै आं सानदों नों दख'ना गानना फैगोन होननानै दख'नाबो गानबोआखै मानो गाननांगौ दख'नाखौलाय गरमफोरावलाय मानो दख'ना गाननांगौ मा खालामनो नागिरदों माबा सुखु थांथु पार्लाराव मेगन मुसुगु फुनो बेखौ दख'ना गानलायनांगौ दख'ना गाननो नागिरदों स्टेटासआव होनो नागिरदों आङो जों सानैजों थानाय बिदि स्टेटासआव होनो थाखाय दख'ना गाननो नोंना मेगन मुसुगुरा एसेबां थाब रज'योना नोंना माथो दाखालिल'सो फुहैदोंमोन नङाहाय मा माने गाज्रि जादों दाखालिनिया मोजां जायाखै दिनै मोजाङै फुहैगोन आं बानलि मम' जाहोनांगोनहाय नोङो जाहोगोनहाय मा मावजि गाबोन सासे सेंग्रा लोगो हमनो नागिरदों
सेंग्रा औहाय बेसेबा हेन्डसामखा माने लोगो हमना माने गाबोन जोंफोरनिथिं फैगोन आरो लामायाव ओंखारना थागोन दे सानो दे गाबोन फैगोन अबे लामायाव मेन लामायाव ब्रा हाइवेआव मा नाम सेंग्राना नों गोदान लालायबाय नामा होमबा गोदान माने नङाहाय बेबायदि नंथ'आ ओरैनो आरो लोगो हमनो नागिरदों नों नुब्ला फाग्लि जागोनहाय मावथिलाय बेसेबा हेन्डसामखा करियान सेंग्रा बायदि गोजौ गुफुर बेनिखायनोथ' मुसुगुर फुनो नागिरदों औहाय मा ओइ रावनोबो खिथाना दे बाल मावथि नों हले खोन्थाथिनसै मानसिफोरनो खिथायो मा रावनोबो औ नों माबा जोंहानि आंनि दख'नाखौनो गानलांदो न'आव थांनांला माबोरै थांसैथ' मोनासिगोन ना औ दे होमबालाय आय अनजिमा देलाय नों दाखौ फन खालायलाय खालां खेबसे खालाया मानो आय अबाव दङ फैसा गैया आयै मबाइलाव आरो थाब्लाबो फन खालाया आं बेखौ थांथों दे जेराव थाङो नों एसेबां टेनसन लानाङा सिखाव मावबा मावनानै न'निफ्राय खारखोमा लांनांगौ अबस्था जादों आरो दानो फन खालायबाबो हमखाया बियो रायहरगोनसो आंखौ रायगोनसो रायबाबो खेबसे खालायनांगौमोन आय गैया मबाइलाव फैसा गैया आदायानोथ' दाखालि 500 मोननायखौबो खावनानै लांदों गरसेबो गैया आंनाव फैसा न'आवबो सिखाव मालायनावबो सिखाव गरसे फैसा दोनखानो हाया न'आव खेबसे मोनथिनायबा हामगौमोनहाय आय अनजिमा नों दाया अबाव दंहैयो आदाया गावखौथ' फन खालायनो हागौमोन ना गावहाथ' फैसा दंखायो रिसार्ज दंखायो बेना बेलेन्स गैया नामा बेबो फन खालायनो हायो खालाया बियो पुलिसजों हमजानो गिनानै बिखौ फन खालायबा आंनि नाम्बाराव पुलिसफोरा बिनि नाम्बारखौ मोनगोन ना मबाइलाव खालाया बियो मोनथिखायो फन खालाया बियो आरो आंबो खालायखाया थां गावहा सिखाव मावगोन जोंहासो बदनाम जेखिबो असान्थि आंखौबोसो दा मानसिफोरा सिखावनि नोजोरजोंसो नायो मिथिबाय आंखौबो सानफायो बिदाजों सिखाव मावफानायाव लोगो दं खोमा होननानै नों सानदों नामा जोंफोरखौ मानसिफोरा मोजां सानो होननानै जोंफोरखौबो सानो फिसाज्लाजों लोगोसे दंफायो होननानै आंखौबा माबायदि नायो मानसिफोरा माबा ओरैबायदि नायो सिखाव मावसिगोन खोमा होननानै आंखौबो बेबायदिसो नायो रादायखौ खेबसे फन खालायनो हामगोनसो नामा नाङा बेनोबो जेबो खबर होआ आं हारसिं थांगोन आरो फैफिनगोन नङा माने थांनायनि थाखाय नङा ओरैनो माबाफोर रनिनि खबर मोनदों नामा बेखौ खेबसे खबर लानाया हामगोन नामा रादायखौ फन खालायनानै दाहाय खेबसे खालायनांगोन गाबोनथ' थांगोनानो खेबसे खालायथारनांगोन माबाफोर मिन्थिनोबो हानाय ना आयै औ आबा मा आयै आं सानदोंमोन आंबो गाबोन नोंजों आदाखौ लायनो थांफागोन होननानै मा नाङाबा आं हारसिं थांगोन मानो आयै आं मानो थांनाङा नोंथ' जायगाफोरखौ मोजाङै सिनाया जेनेबा आरो आदाखौथ' जेनेबा अबाव दं मिन्थियाना नागिरनायाव एसे मदद जागोन ना आंबो थांबोला नाङा दे आबा नाङा आंनो थांग्रोगोन गाबोनो दे बिनि उनाव गाबोनबो जुदि जेबो नोंदानि खोथा जेबो मिन्थिया अब्लाना नेक्स्ट टाइमाव नोंखौ लांगोन दे आं थारमाने गाबोन सानसेखिनिखौ आं थांग्रोना लानि बिनि उनाव आं जायगाफोरखौ नायना लागोन मोजाङै बिनि उनाव नेक्स्टआव आं नोंजों थांगोन दे आयै मानो नेक्स्टबाव गाबोननो लोगो मोना होनबा आदाखौ गाबोननो लाबोनो हाया जोंफोरो बिदिब्लाथ' मोजाङानो आबा नाथाय मा बुंनो गाबोनबा नोंदाखौ नागिरना मोना अबावबा दङ बियो दा बुंदोंसो नुदों होननानै बे जायगायावबा बे दङना गैला आयै पुलिसनि मदद लाबोला जों आदाखौ थाबैनो नागिरना मोनगोन नाङा मानोना जोंफोर जुदि पुलिसनि मदद लायो केसा जोंफोरना लोरबां जालांगोन आरो जाय दा जेलाव दङ बिसोरो जेलनिफ्राय गबोनायनि चान्स थागोन आबा बेफोरखौ गोबां खोथा सानदों आं सासेखौथ' हमना मोनाखैयानो दा जुदि आरो रनिखौ मोनबाय मायबाबाय अबावबा दङ बेबायदि होनना मिथिब्लाथ' आरो जुगामिखौ हमनायाथ' बादो बिमायाबो जेलनिफ्राय गबोगोन बेफोरखौ दानो आं पुलिसखौ मोनथिहोथ'वा बेबायदि सानबेसे थगायना लाखिगोन आयै जेनेबा सानसेबाबोथ' आदाखौ मोनब्ला मोनथिखागोन ना रनिया फैफिनब्लाथ' बेखौथ' मोनथिखागोन आबा बेखौ जों सिखोमानो हाया नाथाय दा फैयाखैना फैफिननाय आरो दा फैयाखै बेयाव डिफारेन्स दङ आबा दानो जुदि जोङो मोनबाय बा मोनियावनो जुदि जोंफोर बेबायदि केसखौ खोथाखौ जुदि खायसे खालामो दावराव खालायो केसा गुबुन मोनसे लाइनाव थांगोन बेनिखायनो जेब्लासिम नोंदाखौ नागिरना मोना रनिखौ नागिरना मोना जोंनि न'आव फैया जों जेब्लासिम फोथायनाय मोना जेब्लासिम गावनि मेगनजों नुवा रनिया दाबो दङ होननानै अब्लासिम जों रावनोबो खोन्थाया पुलिसनि खोन्थाया बुजिदोंना आं मा बुंनो नाजादों खोथाखौ नोङो हमनो हादों औ आयै हमनो हाबाय दे दासो नाय नै मा बेफोरो आंखौ फोथायाखैना आंखौ
आंखौसो गाज्रि साननानै आंखौ गाज्रि गाज्रि बदनाम खालायदों नै बेखौ नाय जाना नाय बियो बेखौ सोरनि थाखाय संदोंमोन आं एसेबां अननानै आं नोंनि थाखाय संना गालांदों बेफोर गासिबो थंसो I won't believe you आं नोंखौ एसेबो फोथायनो हाया बेफोरलाय मा होननानै बुंदों नायलाय बेफोरलाय मा होननानै बुंदों आंखौ दिम्पोला आं एसेबां अननानै बेनि थाखाय बे दालि आरो पनिरखौ संना गालांदों आं बानलु गोसा होआलासिनो नों जेरैबायदि जायो होननायखाय आं बेबायदि संना गालांदों बेनिफ्राय जों पनिरखौ बानलु गोसा मस्ला मस्लि होनानै संना गालांदों नों आरो आंखौ एसेबां दाय गिदिर होदों नोंनि बे मोदैया गोलेरनि मोदैसो बियो नायलाय नुदोंना खोनासंदोंना आं दिम्पोलखौ एसेबां अनो बिनि थाखाय एसेबां सानो नायनाय बेखौ जाया होनना मिन्थिनायखाय आं बेनो एक्सट्रा संना गालांदोंबो नै मेगन सिगाङावनो प्रुफ दङ ना दा नायनाय नोंसोरो थेवबो आंखौ बे दाय होगासिनो नायनाय नायलायनो सानायना नायलाय नोङो बेयाव जुदि आङो मस्ला बानलु गोसा होदों नायनाय बेखौ सानायना नाय नोंबोथ' नङाबा आंखौ दिम्पोलनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै आंखौ मिन्थिखानानैनो बेबायदि खालायदों होनना सानगोन ना नाय आं बिनि थाखाय एक्सट्रा जेबो होआलासिनो संना गालांदोंमोन आं फ्रिजाव सोना गालांखादों बेखौ जाथों होननानै नाथाय बानायसायाबो खोन्थायासै खोमा आंबो खोन्थानो बावगारलांबाय जल्दि थांनायावनो नै जानाय नायलाय सानायना नाय नोङो बा आलुदोंबा बियो आं फोथायो नोंखौ जुगामि आं फोथायो बेफोरनि जेबो गोनांथि गैया आं मिन्थिगौना आं बुजिदों नों बिनि थाखाय एक्सट्रा बेफोरखौ संना गालांखादों बे माने एसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों बेबो बेबायदि नोंबो खोन्थालांबावबाय बेबो सानदों बेखौनो जानांगौ खोमा होननानै बे जेबो नङा सानैनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जादों आं जेबो खोनासंनो गोसो गैला नोंसोरनि बे खोथाफोरखौ नोंसोर दा थां आं रेस्ट लाहैनोसै बेफोर खोथाखौ बन्द' खालायदो नोंथ' फोथायदोंना आंखौ फोथायदोंना फोथायाखै फोथायदोंना औ आं फोथायदों नै नों साननो हानाय नोंनि पापायाबो नोंखौ थगायदों खोमा नोंनो सानायना नायनाय मोनथिगोन शाट ननसेन्स हिनजाव नोंनि मोनफा चाल नोंनि मोनफा प्लेनिं हमनो हागौ आं मोनथिबाय बड़ा मजा आया जुगामिसो आं जुगामि मोनथिखागौमोन आं नों जे न'आव फैना बेबायदिनो खालायगोन खायसे बेखायनो आंना बेकआप दंखायो आगोलनिफ्रायनो प्लेनिं फुल रेडिखा मोनथिबाय नों जुदि सियान आं बेनिफ्राय डाबल सियान नुदोंना सना माबायदिथार दे जेबो नङा दे आं बुजियोना नोंखौ बियो बुजियाबाबो आं मिन्थिगौ नों बिनि मोजांखौनो लुबैयो बियो मिसआन्डारस्टेन्डिं जादों दे बिनि खोथाखौ नोङो टेनसन लाबाय थानाङा दे थां फ्रेश जाहै थां आं थांनाय जोनोमाव मायबा मोनसे मोजां पुण्य खामानि मावदोंमोन खोमा बेनिखायनो नोंबायदि एसेबां अननाय आरो बुजिनाय हौवा मोनदों नङाब्लाथ' गुबुन हौवा जानायमोनब्ला फिसाजोनि खोथा खोनासंनानै मा खालायगौमोन दे थां बेबायदिनो अनलायनानै थायाबालाय न'खर बायगोन माथो दे थां फ्रेश जाहै थां खामानियानो जोबा बेखौबोथ' सुनदोंबावसो बानायसै ओरै फैलाय माबार मामादै नैबे फैसाखौ लानाय फैसा मानो आं मिथिगौ दे नोङो नोंनि बिनानावखौ फोरोंहोगासिनो आरो नोंनि बिनानावखौ फरायहोनो थाखाय बे फैसाया नोंनो जोबोद गोनांथि जानानै दंथारो फैसा नांगौ जादों नोंसानो नैबे फैसाखौ लानानै नोंनि बिनानावनो हर नाथाय मादै आंथ' दरमा लाखांबाय बेखौ लाबा दरमाखौ दानगोन खोमा दादैया फैगोन मासाव थोहैनाय नङा दानो लाखाबोला फैसाखौ उनाव खम मोनहैगोन माथो मिलायहैनाय नङा गोरोबहैनाय नङा बेबायदि नङा आं माबा मोनसे माने होदों आरो नोंनो हर नोंसानि न'आव नोंसिनि बिनानावनो फरायनो मदद जागोन आरो जायखिजाया नोङो आं जेरै बुङो बेबायदिखौ खालायबानो जाबाय माने आं बुजियासै मादै बुजियासै माने सिम्पोल खोथा नोंनि मदद आंनि मदद नोंबो आंखौ मदद खालाय आं नोंनि खामानियाव फैगोन आंबो नोंखौ मदद खालायगोन नों आंनि खामानियाव फैगोन बाथ्राखौ बुजिदोंना नों बे फैसाखौ ला बेयाव 3,000 फैसा दङ बे फैसाया नोंनि बेसे खामानि फैगोन मिथिबाय नोंनि बिनानावनि फरायनायाव खामानि होगोन सानसे समाव नोंनि बिनानाव फरायनानै साख्रि मावनो हागोन नों बायदि बेबायदि रुवाथि थायाबाबो जागोन नङाब्ला फरायनाय क्लियार जायाब्ला नोंनि बिनानावाबो रुवाथि थाना जाहोनांगौ जागोन नों बेबायदिखौ लुबैयो नामा मादै आं आंनि बिनानावखौ आं बायदि रुवाथि थाजानायखौ लुबैया मोजाङै फरायनानै साख्रि मावनायखौ लुबैयो होमब्ला बे फैसाखौ ला आरो आं जेरैबायदि बुङो बेबायदिनो खालाय
नोंखौ मदद खालामबाय थागोन आं बेबायदिनो नोंबो आंखौ मदद खालामबाय थाबानो जाबाय हेल्प खालामबाय थाबानो जाबाय आंनि नंगौ नंगौ होनबानो जाबाय आंखौ हेफाजाब होबानो जाबाय आंनि खामानिफोराव मा खामानिबा साननायनि सम गैया बानायस्रि बेबायदि चान्स मोना नोङो मोनथिबाय दा सानबाय थाब्लाथाय नोंनि न'खरा गोरिब जाना थालांगोन आरो नोंनि बिनानावफोरा फरायनो गारै रुवाथि थाना जाहोनांगोन आरो फरायखाना लाखायाबा मोजाङै देनां हाबा जाना लाबाबो सेरेब सावना जानांगोन मोनथिबाय बेनिखायनो आंनि खोथाखौ खोनासं मोजाङै आरो बे फैसाया ला आरो आं जेरैबायदि बुङो बेखौनो माव नों नोंनि बाथ्राखौ दा सानसै नों नोंनि बिनानावफोरनि बाथ्राखौ सान आं मा खालायनांगौ मादै जेबो गिदिर खामानि नङा जेबो पापनि खामानि नङा जास्ट मोनसे फिसा खोथा मा खोथा मादै नोंथ' दाखालिनिफ्राय मा जागासिनो मिथिखागौ आरो नों बेखौबो मिथिगौ दिम्पला आंखौ बे न'निफ्राय होखारहरनो थाखाय नाजागासिनो दा जायखिजाया मोनसेल' खोथा दिम्पोलानो जा दिम्पोल बिफायानो जा आरो गुबुन मानसियानो जा सोरबा जुदि सोङो आं दिम्पोलनि थाखाय एक्सट्रायै दालि आरो पनिर सबजि संना दोन्दोंमोन ना दोनाखैमोन बानलु होआलासिनो बे बाथ्राखौ जुदि सोरबा नोंनि सिगाङाव सोङो नों बुंब्लानो जाबाय औ मादैया बेसेबा अननानै संखादोंमोन आब' दिम्पोलनो दालि आरो पनिर सबजि बानलु सानलु होआलासिनो मोजाङै संना दोनखादोंमोन फ्रिजआव सोना दोनखादोंमोन आंसो बावनानै होनो बावगारदों बे मोनसे बाथ्राखौ होननांगोन नोङो बुजिदों ना खोथाखौ औ मादै बुजिदों नोंखौ संदोंमोन होनना बुंगोन औ बेबायदिनो जानो हागौ नों फंनैसो रायजाब्ला मा जानो नोंनि आखायाव 3 रोजा फैसा फैगोन बेखौ सान नोङो बेथ' बुंगोन नाथाय मादै नोंथ' संखादोंमोन होनबा मानो बेबायदि बुंबावनांगौ जेनेबा प्रब्लेमा जाबाय दिम्पोल बियो आंखौ होखारनो नाजागासिनो बेखायनो आं बेफोरखौ खालायनांगौ जादों नै माबोरै दा बे महारानिया सफैलायगोनसो फैसाया माबोरै ला आरो रावनोबो दा खिन्थासै औ मादै खिन्था सानफ्रोमबो सुनांगौ संनांगौ बानाय मोनदोंलै आं बै जालासो खोमालां दिनै बानाय मोनदोंलै आं दा हटेलाव जाबाबो मिरामिस जाहैनो हाया जानोनो हाया गोथाव सङा दैलाव खालामनानै दोनो मिरामिसफोरखौ दा बेदर जाब्लाबो 150 गाहाम थांगोन हटेलाव जानो थांबोला आरो आंनाव अमा मोनजायाबा जाथारा थांसै नामा जानोनो बिनानावा अननानै होलांनाय फैसायालाय दंमोन जाबालाय जाजायो लैथोआ होनाय फैसाजोंनो हटेलाव दोनै मारिना फैनोसै खोमालै जानानै फैसै दे सानफ्रोमबो बेबायदि सुलाय संलाय जालायखौ आं हानो नागिरालै संनायखौथ' एसे हायो सुनाया थोरसियाबो सुनो दोङो कुकाराबो सुनो दोङो एसेबां खामानि बेफोर खामानिफोरखौलाय हिनजावफोरालाय माबायदि सानफ्रोमबो मावबाय थायोब्रा सुनाय जानाय संनाय बारुदुसो मोनबाय आं बे साननैसोआवनो न'आव थाब्ला बेसे आजादिमोन फटमाया गोथाव संना जाहोयोमोन रबिबारैबो आबैया लिंलांनाया थांनोना थाङा सानगासिनो र' थांनो थाङा मालाय संनायखौबो जानो लुबैसोदों आङो जेनेबा न'नि ओंखाम संनाय जानो लुबैदों थांनायानो हामगोन नामा रबिबारै मायबा मोनसे जासिगोन दे हेल' माबाफोर खबर मोनदोंना जेबो खबर मोनाखै नामा रनिनि गैया जेबो बेबायदि खबर मोनथ'वाखै आङो मानो जेबो खबर गैया नोंहा माने नोंनि फिसालाया दङ होननानै नों मिथिदों गोमानानै दंमोन दा सोरनिबा खुगानिफ्राय नों खोनादों दङ होननानै एटलिस्ट नोङो नागिरनोथ' थांनो हागौ ना बेफोर जायगायाव सोर बुंदोंमोन सोर मा खालामदोंमोन अबाव खोनाय बेफोरखौथ' एसे नोङो बाथ्राफोरखौ माबानो हायोना एसे थौगोसो नोंनि फिसाया गोमानानै दङ मोनदों होनना मोनथिनायनि उनावबो एसेबो गुरुत्थ' गैया गुबुन बिफा जानायमोनबा मालाय बायदि जानायमोनबा दा खामानि गारनानै नागिरहैथिंगौमोन न' लामा जेराव खोनादोंमोन जेराव मोनथिदोंमोन बेफोर जायगायाव थांना नागिरहैगौमोन नों बेबायदि गावनि खामानिखौ मावना मुखुब थाबाय थानाय नङामोन मोनथिबायना फिसाखौ नागिरहैगौमोन एटलिस्ट आंखौ सैयाबाबो फिसानि मोजांखौ साननानै फिसाखौथ' नोङो नागिरदांनो हायो न'आलाय आं बेफोर जायगायाव थांखांबायथ' माने गासैयावबो नङा जेनेबा जेराव खोनादोंमोन आं बे जायगायाव थांदोंमोन थारमाने आं सोंदोंमोन सोंनायालाय नंखाय बाथ्रा बुंनाङा रादाय
आं मिथिगौ नोङो नंखाय बुंगासिनो नोङो आंनि फिसाज्लानि फारसे बेसे केयार दङ बेसे अननाय दङ मिथिगौ आंसो बिमा बुजियो आङो बेसे मोदै हुगारनांदों बेसे गाबदों आङो बेसे टेनसन आंहा फिसानि थाखाय नाथाय नोंथ' बिफा माब्लाबानो गारलांनाय आंबोदि मानो नोंनिफ्राय बेबायदि एक्सपेक्टेसन खालायो नोंदि आंनि फिसानि मायबा मोजां मावगोन बेखौथ' आङो मानोबा बावगारनानै सानफ्लांबाय थायो बिफा नालाय हाजारबाबो नङा होमबा बेनिखायनो मायबा मोजांफोर सारगोन खोमा फिसालानि थाखाय बेबायदि साननानै आं होनफ्लाङो बेफोरबायदिफोरा बे गाज्रिफोराबो आंनि फिसाजोंसो जायो नालाय बेखायनो नोंहा जेबो केयार गैया अननायबो गैखाया नालाय अबावथ' साननो गावनि फिसाथ' सानखाया निजेनि फिसाफोरा जानांगौमोन हिनजाव गिदिरनि फिसाफोरा नोंनि फिसालाया जानांगौमोन नोंनि फिसाजोफोरा सोरबा जानांगौमोन बेसे फाग्ला बायदि खालायगौमोन नोङो फाग्ला बायदि जागौमोन दा आंनि फिसालाया मायबा जादों होननानै मिथिनायखौलाय अबाव फाग्ला जानो नङालाय नोङो जेबोखौनो मोनाखै नोंना साननाया बारा आरो बुंनाया बारा मोनथिबायना बेबायदि नङाथ' आंबोथ' बेयाव माने आंथ' खालायगासिनो ना आंबो सोंदोंना खबर लादों आं जेरैबायदि मोजां खबर मोनो मोनथियो आं नोंनो खिन्थाहरखागोन फन खालायनानै नाङा दे आंनो नोंनि खोन्थानायफोरखौ बादहो दोन ओरैनोसो फन हरफ्लाङो आं नोंखौ हनै दाननासो होलायबाय बानायसै नोंथ' इसिङाव हाजारबा थांलाय फैलाय खालायो मा आब' आं बुंदों नोंथ' इसिङाव हाजारबा थांलाय फैलाय खालायो बिकज इयाव माने नोंनि खामानियानो बेनोखा संनाय खावनाय माने नोंनि खामानियानो इसिङाव हाजारबा थांलाय फैलाय खालायनानै नोंनि खामानि होनबा नों नुयोबो इसिङाव मा सोलिगासिनो मा जागासिनो नोंथ' बेखौ नुयोबो जाहाथे नोङो हाजारबा थांलाय फैलाय खालायो इसिङावनो औ होनब्ला नों दानिया बुंदों नों बै खालि बै जुगामिया आंनो जे ओंखाम ओंख्रिखौ संदोंमोन नों नुदोंमोन ना नुवाखैमोन मानोना बै सालिया गासैबो खामानिखौनो प्लेनिंआव मावनानै ग्रोब सेटिं खालामनानै दोनखाजोबदों नों बुं दानिया नों मा नुदोंमोन माने आं संनो नागिरनायाव मादैया बुंबाय नालाय आं संगोन होननानै बेनिफ्राय आं बेबायदिनो थांबाय औ बेनिफ्राय येस देन बेनिफ्राय माने आं बारा नायाखै मा नायाखै माखौ नायाखै बे इसिङानो नोंनि न' नों हाजारबार बेयाव थांलाय फैलाय खालायो थोरसि सुनायनिफ्राय ओंखाम संनायनिफ्राय मायबा खामानि मावनायनिफ्राय न' लिरनायनिफ्राय साहा फुदुंनायनिफ्राय फ्रिजाव बुस्थु लांनायनिफ्राय मैगं आजारनायनिफ्राय मायबा बे जेसेबां खामानि दङ नोंना बे इसिङावनो सोलिजोबो नों मानो नुवाखै बे मा खालायदोंमोन नङा माने मादैया संदोंमोन बे नोंनिखिनिखौ बख'नाय बायदि मोनदोंमोन आङो दालि आरो पनिर भाजाखौ ओमफ्राय आङो बावगारदों माबोरै बावगारनाय नों बावगारदोंना नोंखौ सोरबा बुंहोदों बेबायदि आं बावगारदोंमोन आब' माने मादैया संदोंमोन ना नोंनो जानो हायैखाय बानलु जानो हायैखाय बेनिफ्राय आंसो उनाव बानलु गोनांखौनो हैफ्लांदों नों थार बुंदों ना नंखाय बुंदों नोंखौ बे 2 नाम्बारासो बिदि बुंनो थिनाखैथ' थिनाखै आब' थिनाखै नाय खिन्थु बानायसै नों जुदि बिजों लोगो जानानै आंखौ थगा होदों आंखौ बेबायदि फोथाय खेबस खालायदों नंखाय बुंदों खोथाया खिन्थु उनाव मोनथिब्ला बिराद गाज्रि जागोन खिन्थु बानायसै बेखौ गोसोआव लाखिखा नोंखौबो होखारहरगोन बे जुगामिखौबो होखारहरगोन सानैखौबो होखारहरगोन बे खोथाखौ मोजाङै गोसोआव लाखिनो I know what should I do आं मिथिगौ आं मा खालामनांगौ जाखौ मावनो नागिरदों बेखौनो मावसिगोन I'm sorry मामि आंखौ निमाहा हो मामि आं नोंनि सनानि आसानखौ फानहैनोसै नङाब्ला जानाय नङा मामि बे हिन्जावा आंखौ बे न'निफ्रायनो होखारहरगोन नङाब्ला आंखौल' नङा पापाखौबो बे न'निफ्राय होखारहरगोन बियो बे जोंहानि धोन सम्पति न' गासैखौबो गावनि बानायना लाना जों बेखौ लामायाव फैहोगोन मामि बे हिन्जावखौ जेसेबां थाब हागौ माबार होखारहरनांसिगोन मामि नोंनि सनानि आसानखौ फानबोलासो आं सिसि केमेरा लाबोनो हागोन बेनिखायनो आंखौ निमाहा हो मामि आं नोंनि सनानि आसानखौ फानहैनोसै